मोनफ्रोमबो एनडिएफबि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करे सरकारि साख्रिखौ जोङो होगोन। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। हाबाब बे रनजित बसुमतारियालाय मा साख्रिनि खोथा होनलाबायखोब्रा बिलाय आरो खनसे मोजां खोनासंफिनबावनि दै। मोनफ्रोमबो एनडिएफबि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करे सरकारि साख्रिखौ जोङो होगोन। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। आच्छा साख्रिनि खोथाखौ नों होनो हाथारगोन आरोखि। साख्रिनि खोथा गासैबो एनडिएफबिनि मुङावहाय जाया मुंख्लं जानाय बिथांमोननो नखरनो मोनफा मोनफा साख्रि होगोन बे खोथाखौ बुंनाय जादों आरोखि। माने जाया एनडिएफबि आफादनि खामानि मावनानै मुंख्लं जानाय बिथांमोननो मोनफा मोनफा साख्रिखौ होगोन होननानै बुंदों बिथां रनजित बसुमतारिनि राव एबा एक्स एनडिएफबि बिआर फेरेंगा। बिथाङा एनडिएफबिनि नंगौना नङाथाय बेखौ बुंस'नो हाला। गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै लाब गैया। आरो जुदि सोरबा नायनो मोजां मोनाखैबा आनसाबस्क्राइब खालाम। बार बार बुंबाय थादों आं। ओंखार दानाय जाया इउपिपिएलनि हार्डकर फेरेंगानि हार्डकर फेरेंगानि आगदा आगसि थाग्रा बिथांमोना दुखु मोननानै लाब गैया। सिदा सिदि बाथ्रा मिथिबाय। साबैसे एनडिएफबिनि मुङावहाय थैनाय नखरा साख्रि मोनखो? एक नाम्बार कुइसन मिस्टार रनजित बसुमतारी इएम बिटिआरनि मिथिबाय। बावहाय बे भिडिअ फुटेजआ नों जेब्ला बुंनाय बेखौ नों गोसोआव थागोन नायदोंब्ला रनजित बसुमतारिया साबेसे बर' रायजो राजाखौ होनो हाखो? आरो ओमफ्राय जाया मुंख्लं जानानै थानाय मुंख्लंनि खोथाखौ दसे सम दोनथ'। बेबो बिराद डेन्जार बाथ्रा बिसोरनियाबो। जाया जियालाव दङ गोथाङैनो दङ बिथांमोननि नखरनि मानसिखौ नोङो मालाबा साख्रिनि खोथा रायलायहैफेरबाय ना रनजित बसुमतारी? आरोबाव जायनि नखरा एनडिएफबिनि खोथाखौथ' बाद दोन, साख्रिनि खोथाया जायफ्रा दिनै मुंख्लं जानाय आफादनि खामानि मावनानै एबा फेक्सनाव जानाय समावहाय नोंसोरनि ग्रुपआ जेब्ला हाग्रायाव थानायाव ओंखाम मोनजायाखैमोन बै समाव माइरं लांना हैनानै बुख्रेब जानाय आथिं आखाइ बुख्रेब जानाय बिथांमोननो साख्रिखौ होनो हाबायना रनजित बसुमतारी? नोंथांमोननि सरकारा दिनै बोसोरथामाव जानोसै, बारा गोबाव गैला, 2 बोसोर खावसे थांबाय। बावहाय नोंथांमोननि सरकारा होफेरनो हादोंना एनडिएफबिनि नामाव जायफ्रा बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय रेप खालामजानाय बैफोर सुबुंनो होनो हाबायना रनजित बसुमतारी? नों बे भिडिअखौ नायनानै दुखु मोनगोन। आरो ओमफ्राय रनजित बसुमतारीजों जाया आगदा आगसि गिदिंफाग्राफोर बिथांमोना दुखु मोनगोन। दानाय ओंखायनो रनजित बसुमतारीया बिराद मोजां मोजां खोथा बुंदों। साख्रिनिखौ होनना बुंदों। सोर साबेसेखौ होनो हाखो होननानै दिनैनि दिनावहाय? माथो नोङो दिनै एनजिअ लानानै दोनदों, ओरैबायदि दुखु खस्थ' खालामहोनानैसो दोनदों माथो नोंनि बे एनजिअ थानाय गोदान गोदान लानायफ्रा। बेफोरथ' एक्स एनडिएफबिफोर गोजासोमोन। बैफोर गथ'फोरखौ लानानैथ' नोङो बिराद बाहायदों। ओमफ्राय बिथांमोननि बेथनखौनो नों दिनैसिमबो क्लियारै बुजायनो हायाखै। मालाबा मास मोननै मालाबा मास मोनथाम पेन्डिं जानानैसो होयो। होनबा नोंलाय आरोलाय जाय नखरा एनडिएफबिनि खामानि मावनानै बुख्रुब जानाय बेफोरनोखि नों होनो हाफेरगोन? होनो हायाब्ला खोथाफोरखौ बुंनो नाङा, मिथिबाय? होनो हायाब्ला खोथाफोरखौ जानला मानला दाबुं। एनडिएफबिनि नामाव बहुद बुख्रुब जादोंलै, बहुद गावथार जादों। जेब्ला नों बेंटलनिफ्राय खारखुमा लाङा अब्लानि समाव नोंबो नुदों मा अबस्था जानाय। आरो नों थांखांनायनि उनावबो मा अबस्था जादों नों मिथिगौ। आनखि नों नुवाखैबा हाग्रा केम्पआवसो दङमोन नों आराम मालायनि माइरं रोगाना होनाय, मालायनि फैसा कालेक्ट खालामनानै हरनाय, बेखौसो जादों नोङो, मिथिबाय?
एफाराब लेभेल खोथा बुंनानै लाब गैया सारि जायफ्रा थैगोन थैनाय मुंख्लं जानाय बेफोरनि साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन ओंखायनो जायफ्रा बर' रायजो राजाखौ आं खावलायदों जायफ्रा एनडिएफबिनि मुङाव बुख्रुब जानाय जायफ्रा एनडिएफबिनि नामावहाय बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय दुखु दाहा खस्थ' मोननाय बिथांमोना रनजित बसुमतारिनाव बिहै दाना साख्रिखौ आङो होनानै होखादों सिगाङावनो आरो बेखौबो रनजितनाव सोंहैदां बे भिडिअखौ लानानै रनजित बसुमतारिनाव बिहै आं एनडिएफबिनि माइरं हैनानै बुख्रुब जादोंमोन सार आंनो साख्रि मोनसे नांगौ आंनि फिसाज्लाया बिए बा एमए फरायनानै पास जागुलायलांबाय दिनै साख्रि थसे गैया नों होनानै होदो सार नोंनि खुगानिफ्रायनो ओंखारनाय बेखिनि खोथाखौ बुं जायफ्रा एनडिएफबिनि नामाव बुख्रुब जानाय रायजो राजा नोंथांमोन अन्नानै फेरेंगानाव हाबै आरो फेरेंगानाव बिहै बिथाङा बुंदोंमोन आं रिपिट बिनि भिडिअखौ आं जोबथारनायाव खनसे होबावगोन आरो गोबां खोथा दंबावो बिथाङा बुंदों जोंनि इउपिपिएल सरखार दाखांनायनि उनाव आइजो माहारिखौ माबा मोनसे दानायनि खोथा बेफोरबायदि आरो ओमफ्राय इयुथ जेनेरेसन इयुथ जायफ्रा सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननो साख्रि होनायनि बाथ्रा जों सरखारानो होजोबगोन जाख्ल'नायनि खोथा बुंदों बिथाङा बेखौबो लाबोगोन 17 बोसोराव बिपिएफआबो जादों जायाखै होननानै बुङा जादों बिसोरबो जादों मिथिबाय बिपिएफ हाग्रामा सरखाराबो जादों सोर जायाखै किन्तु नोंनावबोथ' खोनानायाव बेसेबांबा कौटि लाइबिलिटिस दंसैनो माथो नोंनि सरखारा मा लाइबिलिटिस दोनथारामोननो बेखौबो सम लानानै आङो लाबोगोन जाखिनि बुंनानै थांनाय बेफोरखौ आङो खोन्थाजोबगोन सम थ' भिडिअखौ आं बारा गोलाव लाबोआखै बेखिनिखौनोल' लाबोदोंमोन आरो सोरबाया जोबथारनायाव आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन जे बे भिडिअखौ सोरबाया नायनो मोजां मोनाखैबा दानाय ओरैनो भेजाल रागा जोंनायसो जागोन आंनि भिडिअ होनबाथाय सोरखौबा रायनाय सोरखौबा बुंनाय बेखा मिथिबाय नैबे दानि सरखाराव आं मानो बुंदों आरो बुंबायबो थागोन प्रमद बर'निखौ गाबोन समफोरनि गेजेराव लाबोगोन ओमफ्राय गाबोन फुङावहाय सार गबिन्दनि मोनसे मोजां खोथा ओंखारनाय खोनादों आं बेखौ गाबोन फुङावसो होसिगोन दिनै होथ'ला आं गोबां खोथा बुंबाय बावहाय जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा बा गाज्रि सोदोब बाहायनाय जादोंब्ला आं गासै बर' रायजो राजानाव क्षमा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावखेनावनो आं दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि मोनफ्रोमबो एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय